भेरगाव बियाबनि मोनसे वार्कार्स मिट दङ बे हाबाफारियाव मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा नुजाथिफैगोन अलरेडि बिथाङा खैराबारि बियाबाव दङ बिनिफ्राय जोबनाय लोगो लोगोनो बे भेरगाव बियाबाव बिथाङा फैगोन लोगोसे जोंहा बे दिनैनि बे वार्कार्स मिटआवनो गोबां 100 जननिबो बारा UPPLनिफ्राय जयनिं प्रग्राम दङ नोंथांमोना दायो नुनो मोनगोन बे समस्थिया बिश्वजित दैमारिनि समस्ति विधान सभा हिसाबै BPF दोलोहा माबाफोर खहा जागोन नामा बिब्दि खहा जागोन होननानै जों जेबो अनुभब खालामा आं बिबतिगत हिसाबै आं बुंनो नागिरो बिश्वजित दैमारिया आसामनिनो मोनसे गोजौ मासियाव जिरायनानै दङ नाथाय बिथाङा दिनै एसेबां गोजौ मासियाव जिरायनायनि उनावबो बिटिआर एकर्डनि दफाखौ मोनसेबो मावफुंनो हायाखै आरो बिथाङा बिटिआर एकर्डनि दफाखौ मावफुंनो थाखाय मोनसे सनानि जायगा मोनदोंमोन दिनै मान सन्मान लानानैल' बिटिआर एकर्डनि दफाखौ गावनि आखाइजोंनो गावनि आयेनजोंनो गावनो आयेन बानायलांनायलायनो हानाय मोनसे मासियाव बिथाङा जिरायना दंना गैया नङा होमबा गावनो आयेन बानायनो हायो गावनो दिनै मावफुंनो हायो दिनै 5 बोसोर बारलांबाय दिनै सरकारा आरो 5 बोसोर जोबनोसै बिथाङा दिनै आसामनि गेजेराव देरसिन मासियाव जिरायनानै दङ बिथाङानो आयेन पास खालामो बिथाङा न' होनब्लानो जाया बिथाङा येस होनोब्लानो जायो अब्ला दिनै बर'निनो सासे मैखोम दैदेनगिरि हिसाबै बर'निनो सासे मैखोम दैदेनगिरि हिसाबै बिटिआर एकर्डनि दफाखौ गावनि आखाइजोंनो मावफुंनो हानाय मोनसे सनानि सुजुग बे मोनदोंमोन नाथाय दिनैसिम गैया मानो नों गावनि समस्तिनि डेम'क्रेसि कलेज जेराव आङो दिनै माबाखौ BA खौ बेयावनो आं फरायदोंमोन आंनिनो कलेज जोंहा खैराबारियाव एग्जाम होयो आंनिनो कलेज बियो नाथाय दिनै दासिमबो बियो प्रभिन्सियेलाइज जायाखै सरकारि जायाखै दाखालि एसे IBS हिसाबै ग्रेन्ड इन एड हिसाबै बिथांमोना एसे मोनदों नाथाय दिनै बिथाङा गावनि आखाइजोंनो बुंनो हायो लिरनानै साफुंहोनो हायो जे बे कलेजखौ सरकारिकरन खालामनांगौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ होननानै बिथाङा बुंनो हाया होमबा बिथाङानोथ' खालामनो हायोना दिनै मानो खालामाखै आरो फारसेथिं मानगोनां प्रमद बर' बिथांजों बिश्वजित दैमारि बिथांजों दिनै माबायदि प्रप'जेला एसेम्ब्लियाव सहैना सहैया बिथांमोना रायज्लायदोंना रायज्लायाखै जे नोंथांमोना प्रप'जेलखौ हर कलेजनि प्रप'जेल हर थाखा फैसानि प्रप'जेल हर खामानि दामानिनि प्रप'जेल हर NDB-नि प्रप'जेलखौ हर ओजों सीमा बारायनि प्रप'जेलखौ हर इनस्टिट्युटफोरनि प्रप'जेलखौ हर होनना बिथाङा बुंदोंना बुङाखै आरो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय थांदोंना थाङाखै मानो मोनसेबो गावनि आखाइजों मानगोनां बिश्वजित दैमारिया बिटिआर एकर्डनि दफाखौ मावफुंनो हायैनि दिनै बे माबायाहाय स्पष्ट जाबाय बेनिखायनो गिनांगौ जेबो गैया रायजोआव जेबो गैया मावफुंनो हायाबाथ' नों रायजोनियाव मा होननो मान सन्मानखौ लाना जों थांना थागोन नामा नङा होमबा जेबो खहा जाया जेबो गैया देयर इज नाथिं मा जानो रायजोआ नुखाजोब्बाय बिथाङा मावफुंनांगौमोनब्रा बिश्वजित दैमारि सारा गोरलै बिबाना बेहा दङमोन नोंथांनिसिम मोनसे सोंथि दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरारि जथुम्माया जानानै थांबाय जि साननि उनावबो दिनैसिम गोदान आफादगिरिनि मुंखौ फोसावनो हायाखै बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन माबाया दतमायाव जानाय माबायावहाय खोनादोंमोन जों गोदान आफादगिरि गोदान दैदेनगिरि जागोन ना नाथाय दिनै बर्तमान जायाखै जों नुवाखैबो दा जों मोननैसो पिक्सार जों नुबाय थादों मानगोनां दिपेन बर' बिथांनि गाज्रि मोननाङा बिथाङा मालाबा बल गेलेनाय माब्लाबा अमा फिसाखौ आदार जाहोनाय मालाबा आर्मि ड्रेस गाननानै बरफआव थाबायनाय माब्लाबा दल दामनाय बिनि ओंथिया मा निश्चय बिथाङा प्रमद बर' बिथांखौ बा सरकारखौ बुंनो सानदों जे आंहा जेबो खामानि गैला माबा मोनसे फोरमायनो सानदों दल दामदों माने मा नोङो मानसिखौ बिबायदि मोसाहोबाय थागोन नामा होननाय जादोंब्रा नोङो दिनै बल गेलेदों बल गेलेजाग्रा बायदि रायजोआ बेबायदि नामा होननाय जादोंब्रा नोंनि अमा आदार होदों बिनि ओंथिया मा नों अमा मिशन खालामना रायजोखौ सन्तुष्ट खालामनो हागोन नामा होननाय जादोंब्रा बिथांनि खालामनाया आर्मि ड्रेस गाननानै मा होननाय जादों जे बिटिआर एकर्डनि गेजेरजों पुलिस आर्मि साख्रि होनो गोनांमोन बोरै बहाथो होननाय जादोंब्रा बिथिंनि बुंनाया बल गेलेनाया जाबाय मानसिखौ रायजोखौ बिथिं गेलेबाय थागोन नामा बेफोर मोनसे माबा सिगनेल बेखौ रायजोआव बुजिया ओंथि दंब्रा ओंथिखौ साननानै नायोब्ला बेबायदि जाहैयो आरो औब्रा नों ड्रेस गाननानै नों आर्मि ड्रेस जाल' बिथांखौ मानो एट्रेक्ट खालामखो बिथाङा बुंनो नाजां जे आर्मि पुलिस साख्रि होगोन होननानै एकर्डआव लाबोदोंमोन नाथाय गैया होननाय जादोंब्रा मिथिबाय दा आंहा जेबो खामानियानो गैला
होननानै बुंनाय जादों मिनिङा बेफोरनो थेंक इउ